पार्टी हिसाबै भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा ब्लकनि बिथोराव जोंनि बे भेरगाव ब्लक कमिटियाबो मोनसे दा बिथांमोना 3 बोसोर थांनायनि उनाव दिनै गोदान मोनसे कमिटि नेरसोन बर'नि दैदेननायाव बारसुम बिपुल राभानि दैदेननायाव बिथांमोना मोनसे गोदान कमिटि दाबाय आरो बे जोबोद स्ट्रं जादों। जों आसा खालामदों जोंनि बे बडिया माने फैबाय थानाय समफोराव राजनैतिक भाबै माब्लाबा जों जुदि माने बिजाथि होयोब्ला निस्सय बेनि थाखाय खामानि मावगोन आरो जोंनि राजनितिखौ मजबुत भाबै लांनो थाखाय बिथांमोना नाजागोन जों आसा खालामदों। दा नोंथांमोना मिथिगौ जे बिपिएफआ मोनसे उद्देश्य दंमोन। बे उद्देश्यआनो जाहैबाय बेयाव जोङो सान्थि स्थापन खालामगोन ओमफ्राय बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसि थायो ओंखायनो जोङो भातृत्व बोध जितु गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरनि खौसेथि बेखौ लाबोगोन होननानै जोङो मोनसे खोथा बुंनांगोन। बेनिफ्राय थार्डआव जोंहा मोनबा 2001 सनाव जोंनि बे ओनसोलाव जोङो 29 लाख मानसि दंमोन 29 लाख। दा बेयाव जोंहा गोबां जोंनि हिन्जावफोर जा फरायसुला फरायसुलिफोर जा एकदम निबुना जानानै दङ। खुनु साख्रि बाख्रि बिसोर मोननो हाया मोनदां हाया मोनैनि थाखाय जिफोर लामा दं बेफोर गाथेजोबनाय। दा ओंखायनो बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो साख्रि बाख्रि होगोन ना मोनसे खोथा दङ। दा जोङो बेखौबो जोङो थांनाय समफोराव जोङो मावफुंनो नाजादों आरो जोंनि बे पार्टिनि हिसाबै जों बेखौ लाबोदों। बेनि उनाव बे ओनसोलाव जोङो जोंनि शिक्षा दीक्षा अनुष्ठान फसंथान जों गायसनगोन होननानै जोङो माने खोथा होदोंमोन रायजोनो। गतिके जोङो 2030 सननि उननिफ्रायनो जोंनि बे ओनसोलाव शिक्षा दीक्षा अनुष्ठानफोर जे शिक्षानि जेफोर अनुष्ठान फसंथान दं बेफोरखौ जोङो गायसननो थाखाय जोङो नाजाबोदों। ओंखायनो नैबे कुदिर्घ बिपिएफ दोलोआ फर्मेलि जोङो 2005 सननिफ्राय जि बिबान मोनबाय सरकारि भाबै जोङो खसाबै जोङो माने जोंनि सोलोंथाइयानो मेन बे हिसाबै सोलोंथाइ गायसननो थाखाय जोङो नाजाबोदों। दा बेनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटि दिनै जाफैदों बेनि थाखायनो बिबि इन्जिनियारिं कलेज जाफैदों बेनिखायनो नार्सिं कलेज दिनै जाफैदों बेनि थाखायनो दिनै CIT जों जाफैदों। दा ओंखायनो जोंनि बे ओनसोलनि छात्र छात्रीफ्रा दिनै स्र' बे इउनिभारसिटिफ्राव थांना फरायहैदों CITआव फरायहैदों एमटेक बिटेकनि थाखाय इन्जिनियारिं कलेजाव फरायहैदों माखासे मानसिफ्रा नार्सिं कलेजाव थांदोंनि थाखाय माने जोंनि फरायसुलिफ्रा गतिके बेफोराव फरायनानै दिनै गोबां मानसिया साख्रि बाख्रि मोननो हादों। बे जोंनि थाखाय जोबोद माने खुसिनि बाथ्रा मोजांनि बाथ्रा। ओंखायनो आङो खावलायहरदों रायजो राजाफोरखौ बिपिएफनि जिथु उद्देश्य दंमोन थांखि दंमोन बे थांखिफ्रा दिनै मोनफानि उनाव मोनफा माने सुफुंजानायनि लामायाव थांगासिनो दंमोन। नोंगौ जोंबो बुङो जों गासै खामानिखौनो मावजोबनो हायाखै जानो हागौ। मानो बे ओनसोलाव स्कुल कलेजनि एसे बेबस्थाफ्रा मोजां नङामोन। बै समाव लामा गैयामोन दालां गैयामोन बै समाव स्कुल कलेजफ्रा मोजां नङामोन। गतिके जोङो लामा बानायनांदों दलं बानायनांदों मेडिकेल हस्पिटालखौ जोङो बानायनांदों। गतिके बेनि थाखाय जोंनो सम नांदों आरो बै समाव जोङो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ आसामनिफ्राय लाबोनांनायाव आरो बेफोर अफिसफोराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ जानायनि थाखाय एसे सम लादों बियो नंगौ। होमब्लाबो जोङो बै समाव जोंनि जि मावनो गोनां बे मावनो गोनांखौ मावजोबनानै आं दानि होननाय बादि बे ओनसोलनि शिक्षाखौ जोङो मोजां गायसनगोन अनुष्ठान फसंथानफोरखौ जोङो गायसनगोन ओमफ्राय साफ्रोमबो जाथि गोसोनि मानसिफ्रा बेयाव जाहाथे खान्थियै थानो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन। बेफोरो थांनाय बे माने 15 बोसोर 16 बोसोराव लासै लासै बेयो जाफुंनायनि लामायाव फैदों। दिनै आं सोंदों दिनै इउपिपिएलआ रायजो राजानि सिगाङाव मोनसे खोथा होनानै बिथांमोनहा बुंदोंमोन जे जोङो बेयाव थानाय जिमानखिनि निबुना दं 1 भट 1 जब ना बिथांमोनहा बुंदोंमोन। गतिके दिनै 1 भट 1 जबआ कारजकरि जागोन जायाखै। दाखालि बय एसेम्बलि जलांबाय बे एसेम्बलिनि रिपर्ट मथे दिनैसिम बिथांमोना सासेबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै। बे मा बाथ्रा
BTC एकर्डआव लिरनाय दंमोन जे बेयाव एक्सेप्ट APCआ कन्डाक्ट खालामनायनि अनगायै जिमानखिनि ग्रेड 3 ग्रेड 4 दङ बेखौ BTC अथ'रिटियानो एपइन्टमेन्ट होनो हागोन होननाय दंमोन दा बेनिखायनो हाग्रामा महिला नेतृत्व बै समाव जि सरकारमोन बै सरकारा APCनि कन्डाक्टनि बादै जिमानखिनि ग्रेड 3 ग्रेड 4 दङ जोङो सब साख्रियाव थिसननानै जोङो माने होदोंमोन जोंनि जिथु अधिकार माखासेया सानदों बे हयथ' BSc BTC बे BTR बिनि गेजेरजों संजायाखै दा बिनिखायनो माखासे सेंग्राफोरा हयथ' गोदान मोनसे कनसेप्ट लानानै आवगायनो सानदों बे आवगायनायखौ जोङो नंखाय होननानै बुंनो हाया सोरबाया जुदि गोदान जोंनि थांखियानो जिहेतु बेमोन आलादा रायजो दागोन बे जोंनि थांखि बे थांखियाव सोरबाया जुदि आवगायनो सानदोंब्ला जों बेखौ खुनु दिन जोङो बेखौ